गिबियावनो बयखौबो स्कलार टिउसन सेन्टार इउटुब चेनेलाव फरायनो लानाय जाबाय। दायो बे सावरायगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय मेथ्सनि सायाव सावरायगोन। बेवहाय फार्स्ट कुइसनाव दङ मा होनदों जे सुमाया मा होनदों गावनि फंबायनि बैसोनि फाननै मा होनदों सुमानि बैसोआहाय फंबायनि बैसोनि फाननै बेनिफ्राय होनना बुंदों जे 6 बोसोराव बिसोरनि बैसोनि दाजाबगासैया जाय माने 39 जायो 39 बोसोर जागोन बिनि दानि बैसोखौ दिहुननांगौ माने सोरनिखौहाय सुमानि बैसोखौ जे मा होनदों सुमा इज ट्वाइस एज ओल्ड एज हार ब्रादार माने सुमानि बैसोआहाय माने बिनि बिदानि बैसोनि मा होननानै बुंदों मा होनो बोसोर मा होनो फाननै ना बैसोनि फाननै बेनिफ्राय in 6 years time the sum of their age will be 39 years माने 6 बोसोरनि उनावहाय माने बिसोरनि बैसोआहाय बैसोनि दाजाबगासैया 39 जाहैगोन बा what is her age now माने दानि बैसोखौहाय दिहुननांगौ माबानिखौहाय सुमानिखौहाय बा जे हमबाय जोङो बेवहाय होनना बुंदों फार्स्ट कुइसनावनो सुमाया गावनि फंबायनि बैसोनि फाननै बा जों फंबायनिखौ हमना लानांगोन जे जोङो फंबायनि बैसो ब्रादार ना बि फंबाय बिनि बैसोखौहाय x बोसोर जुदि फंबायनि बैसोआ x बोसोर जायोबा बे फंबायनि जिहेतु फाननै होमबा सुमानि बैसोआ मा जागोन बेवहाय फाननै होननाय लोगो लोगो मा जागोन 2x जागोन फाननै फानथाम बेबायदि होनबा 2x 3x बिदि जागोन बेनिफ्राय बांसिन होननानै बुंबाथाय प्लास जागोन फाननै होनना बुंबाथाय सानजाबगोन बियोहाय ना बेनिफ्राय बांसिन होनना बुंबा दाजाबगोन आरो खमसिनबाथ' दानख'गोन होमबा दाना मा होनदों आफ्टार 10 बोसोर उनावहाय बेसेबां जाहैगोन जे दानि बैसोआ जुदि बिसोरखौ जोङो दानि बैसोखौ हमना लाबाय बिसोरनि दानि बैसोआ फंबायनिया x आरो सुमानियाहाय 2x दाना 6 बोसोर उनावहाय बेसेबां जाहैगोन होमबा 6 बोसोर उनावहाय बिसोरनि बैसोआ बारायहैगोन बा बारायहैनांगोन नालाय मा खालामनांगोन जोङो दाजाबनांगोन बा मा खालामनांगोन x प्लास मा खालामगोन जोङो बेसेबां बोसोर दाजाबनांगोन बेसेबां बोसोरनि उनाव 6 बोसोर बेखायनो मा खालामनांगोन 6 होमबा फंबायनि बैसोआहाय x प्लास 6 जाबाय दाना सुमानि बैसोआ अब्ला मा जागोन सुमानि बैसोआ दंमोन दानि बैसोआ 2x होमबा 2x जों बियो 6 बोसोर उनावहाय बेसेबां जाहैगोन बिमाय 6 बोसोर दाजाबनांगोन दानिजोंहाय 6 बोसोर दाजाबहैनांगोन जोंना मा सोंनाय बायदि मा होनना बुंदों अब्ला मा जायो बिसोरनि बैसोआहाय 6 बोसोर उनावहाय दाजाबगासैया बेसेबां जाहैगोन बिसोरनि बैसोनि दाजाबगासैया 39 होमब्ला जों बिसोर सानैनि बैसोखौ दाजाबब्ला बेसेबां मोनगोन फंबायनि बैसो आरो सुमानि बैसो ना जे 6 बोसोर उनावहाय दाजाबहैयोब्ला माने मा जागोन x प्लास 6 फंबायनि बैसो प्लास मा जागोन 2x प्लास 6 सुमानि बैसो बिसोर सानैनि बैसोखौ दाजाबबा बेसेबां मोनहैगोन जोङो 39 बोसोर जाहैगोन दानियावहाय दाजाबदो x आरो बेवहाय x 2x मा जागोन बेयो 3x 6 जों 6 दाजाबा बेसेबां जागोन बेयो 12 इक्वल टु 39 दानिया 39 खौ मा खालामदो बेवहाय 39 निफ्राय माइनास खालामदो 12 खौ ना 39 निफ्राय जोङो 12 माइनास खालामबा बेसेबां मोनगोन जोङोहाय माने माइनास जाहैगोन नालाय बेना माने नै लिरथानसै आङो 39 माइनास 12 लिरालासिनो थोंजों बानायबाबो जाबायमोन बेना बेसेबां जागोन बेयो 27 होमबा 3 जों जोङो 27 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 9 होमबा x = 9 9 जे x खौ सोरनि बैसो हमदोंमोन जोङो फंबायनि होमबा फंबायनि बैसोआ बेसेबांमोन दानि बैसोआहाय 9 जागोन दानिया जोङो सुमानि बैसोखौहायसो दिहुननो थिनदों सुमानि बैसोआ बेसेबां दानि बैसोखौ जों बेसेबां हमदोंमोन 2x हमदोंमोन होमबा x नि मानखौ बेसेबां मोनखो जोङो 9 मोनबाय होमबा 2 जों 9 जों सानजाबा बेसेबां जाबाय 18 बोसोर माने 18 बोसोर होमबा सुमानि दानि बैसोआ बेसेबां जागोन 18 बोसोर आरो जुदि फंबायनिखौ थिननायबा फंबायनिया मा जागौमोन 9 बोसोर जागौमोन नेक्स्टआव दङ माबे दुइसिन बर्ग अनजिमाया मोनफ्रोम अनजिमा 8 9 आरो 10 जों रानजायो जों what is the smallest square number divisible by each one of the numbers 8 9 and 10 मोनफ्रोमजोंबो 8 9 आरो 10 बिसोर मोनफ्रोमजोंबो माबे गाहायनि माबे दुइसिन अनजिमायाहाय माने रानजागोन होनना बुंदों बेवहाय ना होमबा जों मा खालामनांगोन बिसोर मोनथाम अनजिमानि जोङो दुवासा दिहुनना लानांगोन 8 9 10 बिसोर मोनथामनि जों मा दिहुननांगोन दुवासा जे जोङो बेवहाय मोनथाम अनजिमा दं जोङो दुवासा दिहुनोबा जायखिजाया मोनसे अनजिमाजों जोङो मोननै अनजिमाखौ राननो हायोबानो रानगोन जोंना बेवहाय नाय बिसोर मोननैखौ माजों हायो जोङो 2 जों हायो बेखायनो जोङो 2 जों रानगोन बेखौहाय 4 9 खौ हाया नालाय 9 खौ बोख्लायबाय बेखौहाय 5 दाना नाय मोनसे अनजिमाजोंनो जों बेवहाय मोननै अनजिमाखौ राननो हाला जोंना मोनसे अनजिमाजों बेखौहाय जों 2 जों राननो हायो 4 खौ बिनिफ्राय
गुखौ हाया बाखौ हाया गुखौ 3 जों हायो जोङो नाथाय 4 आरो 5 खौ हाया जोंना होमब्ला मा खालामदो जोङो थोंजोङै गासिखौबो सानजाबजोबदो जोङो ना होमबा सानजाबजोबा बेसेबां जागोन बेवहाय 5 जों 2 जों बेसेबां जायो 10 9 जों 4 जों बेसेबां जायो 36 ना बा 36 जों 10 जों सानजाबा बेसेबां जागोन 360 जिहेतु बेवहाय 360 दं दा जों मा मिथियो 6नि 36 नि बर्ग रोदाया मा जायो 6 बा 6आ बेवहाय आबुं बर्ग जाना दंखायो ना दाना जों बेवहाय लाथिख' दङ जे लाथिख'आ जिहेतु मोनसेल' अब्ला जों मिथिनांगौ जे बेवहाय जोङो बर्ग जानांगौब्ला लाथिख'आ मोननै जानांगोन बेवहाय जों लाथिख' मोनसे होदेरबावनांगोन अब्ला मा सानजाबनांगोन जों 10 अब्ला मा जागोन बेवहाय 3600 होमबा बेवहाय मा जागोन जों थोंजोङै बेवहाय मोनथिखाबायमोन जोङो ना होमबा मा जागोन जोंना अपसन नाम्बार ए आहाय अपसन नाम्बार ए 3600 खौ जोङो एसे मोनफ्रोमबो अनजिमाजोंहाय राननो हागोन आरो बे ना बे बर्ग अनजिमाखौहाय बेवहाय दं दानिया 45 60 आरो 75 नि दियासा आरो दुआसानि दाजाबगासेया माने the sum of HCF and LCM of 45 60 and 75 is माने 45 60 आरो 75 नि दियासा आरो दुआसा जोङो दियासा आरो दुआसा दिहुननांगौ जे जिहेतु दियासा ना दियासाखौ जोङो मा खालामनांगौ बेवहाय होदोंना मोनथाम अनजिमा बे मोनथामखौबो जोङो मोनसे अनजिमाजोंनो राननो हानांगोन दियासाखौ दिहुननांगौ बाहाय ना मोनथामखौबो मोनसेजोंनो होमबा बेवहाय जोङो मोनथामखौ माजों रानगोन जोङो 5 जों रानबाय बेखौहाय 9 5 जों रानबाय बेखौ 12 5 जों रानबाय बेखौ 1 बा 2 25 15 ना दाना बेवहाय नाय जोङो बेखौहाय जोङो 5 जों हायो नाथाय बिसोरखौ हाया ना होमबा जों मोनथामखौबो जों एखेजोंनो हानांगोन होमबा बेखौ मोनथामखौबो जों माजों हायो जोङो 3 जों खौ रानोबा 3 एखौ बेसेबां थांगोन 4 एखौ बेसेबां थांगोन 5 दाना जों बिसोरखौहाय मोननानो हाला जोङो ना राननो हाला माने एखे मोनसे अनजिमाजोंनो मोनथामखौबो राननो हाला होमबा जेराव जोङो मोनसेजोंनो राननो हादों जोङो 5 आरो 3 बिसोर मोननैजों जों राननो हादों होमब्ला बेवहाय मा जागोन बेवहाय दुआसाया मा जाबाय सरि दियासायाहाय HCF मा जाबाय जोंनाहाय 15 HCF बेसेबां जाखो 15 दाना जिहेतु एलसिएम दुआसा दिहुनबावनांगौ बेथ' 15 जाखाबाय आरो 15 नि नैबे 15 मोनसे सानजाबबाय 15 × 15 मा जागोन जोंनाहाय जोङो 225 मोनगोन 15 नि 15 सानजाबा 225 आरो दाना 4 into खालामबावदो बेसेबां जागोन बे 20 25 थ' 2 थाबाय 8 9 10 1 900 900 जों मा खालामनांसिगोन जोङो होमबा नैबे जाबाय एलसिएम ना 900 जों 915 खौ प्लास खालामदों होमबा बेसेबां मोनगोन जोङो 915 मोनगोन जोङो ना होमबा जे दुआसा आरो दियासा बिसोर मोनथाम अनजिमानि दियासा आरो दुआसानि दाजाबगासेया मा जागोन 915 नेक्स्टआव दङ जुदि जौगानाय बां बिदाब x² + 3x + k नि लाथिख'आ 2 अब्ला k नि माना जाबाय लाथिख' if 0 of the quadratic polynomial x² + 3x + k is 2 then the value of k is माने लाथिख' माने बेवहाय नाय जे लाथिख' होनना बुंदोंबा 0 होनना बुंदों बेना माने बेवहाय नैबे बां बिदाबनि x नि मानाहाय बेसेबां जाना दं बियो 2 रोदानि माना x माने सोलायस्लुनि मानाहाय 2 अब्ला जोङो k नि मानखौ दिहुननांगौ होमबा जों बेवहाय x² + 3x + k नि समान मा हमगोन जोङो 0 लाबाय जों ना दानिया बेवहाय लाथिख'आ बेसेबां होनदों 2 माने बेवहाय थानाय सोलायस्लुनि माना बेसेबां 2 होमबा जों मा खालामदो x नि जायगायावहाय 2 खौ फज'दो स्क्वायर नालाय स्क्वायर प्लस 3 × 2 + k = 0 मा जागोन 4 + 6 + k 0 दाजाबा 10 दाना 10 खौ जोङो आगदाथिं लांबा मा जागोन -10 ओमफ्राय एन्सारा मा जागोन अपसन नाम्बार बि -10 आहाय ना बेनिफ्राय माबे दुइसिन मिथिंगा अनजिमाजों 33,240 खौ रानोब्ला रानगासेया आबुं खन जागोन जे माबे अनजिमाजों रानोब्ला ना माबे दुइसिन अनजिमाजों रानोब्ला नैबे माने दायो आबुं खन नङा बियो ना आबुं खन जानांगौ जोंनाहाय माने जोंनिया बिनि सानजाबगिरिफ्रा मोनथाम जानांगोन रोदा सानजाबगिरिफ्राहाय मोनथाम ना बा जों बिनि रोदा सानजाबगिरिफोरखौ दिहुननानै लाग्रोदो जों जिहेतु बेयावहाय 2 जों हायो जोङो मुंसेयावहाय लाथिख' दं नालाय ना होमबाबो जोङो 2 जों रानग्रालासिनो एसे गिदिरजों रानना लाग्रोनोसै ना 5 जों रानग्रोसै मानो होनबा मुंसेयाव लाथिख' थायोबा जों 5 जों राननो हायो आरो 5 थायोबा 5 जों राननो हायो होमबा 5 जों बेखौ रानदो 1 होमबा बेवहाय मा जागोन 3 खौथ' राननो हाया होमबा 2 खौ बोख्लायनांगौ होमबा मा खालामगोन जों बेवहाय लाथिख' फैगोन होमबा 6 हरनाय लोगो 30 30 बा 24 जाबाय 24 बा बेसेबां 4 4 बा 20 20 बा 4 जाबाय होमबा 4 जाबाय बा 40 होमबा मा जागोन बेवहाय 8 दानाथ' 5 जों हाला जों दाना 2 जों रानदो 2 जों बेखौ रानबा 5 बेखौहाय 3 बेखौ 2 बेखौ 4 आरो 2 जों बिदिनो हाबावगोन 2 जों बेखौहाय 2 बाथाय 13 जाबायना 16 होमबा 6
सरि 12 ना 12 द' थांबाय बेनिफ्राय 2 1 3 3 1 दाना बेखौ 11 जों रानोबा 121 आरो 121 खौ 11 जों रानबा मा मोनगोन जोङो 11 बेयावहाय नाय 2 आबो मोनथाम जाबाय ना 2 आबो मोनथाम 11 आबो मोनथाम बा मोनथाम जाबाय जे खन माने आबुं खन जानांगौ मा जाथारनांगोन जे मोनथाम जाथारनांगोन बेवहाय ना सानजागिरिफ्राहाय मोनथाम बेयावहाय जिहेतु नैबे बाया मोनसेल' जाना दं होमबा जों बाखौ जों राननांगोन माने बाखौ बोखारनांगौ बाखौ राननांगोन अब्लानोथ' बे मोनथाम जागोन ना होमबा मा जागोन जोंनाहाय अपसन नाम्बार सि जोङो 5 जोंहाय राननांगोन जोङो अब्ला बिनि रानगासेया मा जाहैगोन आबुं खन जाहैगोन पारफेक्ट किउब जाहैगोन माने बेनिफ्राय जोङो बेवहाय नाय मोननै अनजिमानि रुजुथाया 7 रुजुथाय 11 जुदि बिसोरनि दियासाया 28 जायो अब्ला मोननै अनजिमानि दाजाबगासेया माने बेवहाय मोननै अनजिमानि रुजुथाया 7 रुजुथाय 11 दङ आरो बिसोरनि दियासायाहाय 28 जायोब्ला मोननै अनजिमानि दाजाबगासेखौ दिहुननांगौ जे बेवहाय जों हमबाय मोननै अनजिमाया 7x आरो मोनसे अनजिमायाहाय 11x ना होमबा जों ओरै बानायनो हायो जिहेतु बेवहाय दियासायाहाय 28 होमबा दियासाया मोननैनिबो कमन थाखानाय बा मोनसे अनजिमानि रुजुथाया 7 आरो मोनसे अनजिमानि रुजुथाया 11 जायोबा जोङो थोंजोङै 28 जों मा खालामबानो जाबाय 7 सानजाबदो आरो बेनिफ्राय 11 जों मा खालामदो जोङो 28 सानजाबदो अब्लानो नैबे मोनसे अनजिमा जागोन आरो नैबे मोनसे गुबुन अनजिमा जागोन अब्ला जों थोंजोङै दाजाबानो जाबाय ना एबा जों नैबे लानो हायो जे मानि थाखाय 28 आवहाय मोननैनिबो नाय मानि थाखाय जोङो 28 जोंहाय 7 आरो 11 जों सानजाबदों ना बेवहाय नाय जिहेतु मोननै अनजिमाखौ जों लाबाय मा लाबाय जों 7x आरो 11x बेवहाय जोंनिया x आ कमन मानि मा जे माया कमन जायो दियासायासो कमन जायो बेवहाय 7 आरो मानि कमन जाना फैदों बेवहाय 11 नि ना बेवहाय कमन जाबाय ना बिसोर मोननै दाजाबगासै होनना बुंदों बेवहाय जिहेतु बिसोर अनजिमा मोननैनि दाजाबगासै बियो मा होनना बुंदोङो अनजिमा मोननैनि दाजाबगासै ना जिहेतु अनजिमा मोननैनि दाजाबगासै मोनसे अनजिमाखौ जों 7x लाबाय आरो मोनसे अनजिमाखौ 11x लाबाय बिसोर अनजिमानि दाजाबगासैखौ जोङो दिहुननांगौ बेसेबां जायो ना दाजाबगासैया ओमफ्राय बेवहाय नाय जिहेतु x आहाय मा होनदोङो मोननैयावबो दङ होमबा मा जागोन बे x आ मा जागोन दियासा जागोन होमबा दियासा बेसेबां 28 बेखायनो जों बेवहाय सानजाबबाय जों ना सानजाबा बेसेबां मोनगोन जोङो 6 बा थाबाय होनबा 14 196 प्लास ओरैजाय 28 ओरैजाय 28 into 28 होनबा 8 होनबाथ' 28 0 2 3 308 जागोन ना 28 11 मोजाङावहाय 8 2 बेनिफ्राय 8 2 ना 308 मा जाबाय बेयो 308 बा मोननै अनजिमाया नैबे जाहैबाय मोनसे अनजिमा नैबे मोनसे अनजिमा आरो नैबे मोनसे गुबुन मोनसे अनजिमा ना बा जों मा खालामनांगौ बिसोर मोननैनि मा खालामनांगौ जोङो दाजाबगासै दिहुननांगौ होमबा दाजाबा बेसेबां मोनगोन जोङो 308 196 होमबा 405 होमबा 504 ना अपसन नाम्बार सि आहाय जागोन बेनाहाय मोननै अनजिमानि दाजाबगासैया मोननै अनजिमानि दुआसा आरो दियासा फारियै 585 आरो 13 बेनिफ्राय अनजिमाफोरनि फारागथिखौ दिहुन अनजिमाफोरनि फारागथि माने दानख'गासै ना दानख'गासैखौ दिहुननांगौ बेयावहाय दङ जिहेतु दुआसा आरो दियासा होनाय दङ ना दुआसा आरो दियासा होनाय दङ बेनिफ्राय दियासाया मा दङ 13 हा दियासाया जिहेतु 13 अब्ला मोननै अनजिमाखौ दिहुननांगौ होनबा मोनसे अनजिमाया जुदि 13a जायोब्ला गुबुन मोनसे अनजिमाया मा जानांगोन 13b हमबाय जों ना मोनसे अनजिमाखौ 13a मोनसे अनजिमाखौ 13b माने जों जे दियासा होनाय दं दियासा होनना लोगो लोगो मा दियासाया मा मोननैयावबो थायो ना मोननैनिबो कमन होनबा मोनसेया जोंना जुदि मोनसेखौ एवहाय नाय होनबा मा जागोन 13a मोनसे अनजिमाया आरो गुबुन मोनसे अनजिमाया 13b लाबाय जोङो ना दानिया नाय जे एवहाय इसोर मोननैनि सानजाबगासै ना बेवहाय 3a 13 सरि सानजाबगासै माने एवहाय नाय जिहेतु 13 मोननैयावबो दङ ना 13 मोननैयावबो दङ बेनिफ्राय आरो ab होमबा जों मा जायो जे दुआसाया गोरोबनाय आरो गोरोबि मोननैखौबो गासिबखौबो सानजाबो होमबा बेयाव 13 गोरोबदों आरो ab आहाय गोरोबाखै बेखौ सानजाबदों अब्ला बे मा जाबाय 13ab आहाय दुआसा आरो दुआसाया बेसेबां होनाय दं 585 होनाय दं दानिया जोङो जेब्ला a माने 13 जों 585 खौ रानगोन अब्ला बेसेबां मोनगोन जोङो 45 बेसेबां मोनगोन 45 जिहेतु ab खौ जों 45 मोनबाय ना ab खौ जोङो बेवहाय मा मोनबाय 45 मोनबाय होमबा जों बेवहाय मा लानो हायो जोङो 5 सानजाब 9 बेसेबां मोनो जोङो 45 5 सानजाब 9 45 होमबा जों इनि मानखौ मा लानो हायो जोङो 5 आरो नङाबा मा लानो हायो जोङो 9 आरो बिनि मानखौ मा लानो हागोन जोङो 5 नङाबा 9
ना इनि माना 5 जागोन नङाबा 9 जागोन बेबायदि दानिया जों माखौ दिहुननांगौ बेवहाय फारागथि दिहुननांगौ होनबा जों अनजिमा मोननैखौ मिथिनानै लाग्रोनांगोन जों ना अनजिमा मोननैखौ जोङो मिथिनानै लाग्रोनांगोन होमबा मा मोनबाय जोङो 13a दंमोन अनजिमा मोनसेया होमबा 13a जों बेवहाय मा लानोसै 5 लानोसै होमबा 13 into 5 होमबा मा जागोन बियो 65 होमबा मोनसे अनजिमाया 65 जाबाय आरो मोनसेया मा दङ 13b होमबा जोङो b खौ मा लानोसै 9 लानोसै जोङो बेवहाय ना सरि बेवहाय ना 9 लाबाय जोङो होमबा 13 into मा जागोन 9 बेसेबां जागोन बियो 27117 ना दानिया जोङो बिसोर मोननैनि फारागथि अनजिमा मोनसेया जाबाय 117 आरो मोनसेया जाबाय 65 होमबा बिसोर मोननैनि मा लानांसिगोन जों दानियाहाय मा होनो फारागथि दिहुननांगौ होमबा दानख' गासैखौ दिहुनदो 117 निफ्राय 65 माइनास खालामदो ना मा जागोन बे 2 होमबा 552 एन्सारा मा जागोन बियाहाय नैबे 52आ बिनिफ्राय दङ बोसोरारि 6 जौखोन्दो हारै 146 सानाव 1200 रांनि गोरलै सुद दिहुन जे जों मा खालामनांगौ सिम्पल इन्टारेस्टखौ दिहुननांगौ जे गोरलै सुद दिहुननांगौ मानि बेसेबांनि 146 साननि 146 साननि जोङो गोरलै सुद दिहुननांगौ जे बेवहाय मा माया होनाय दं आरनि माना होनाय दं मानि सुदनि हाराहाय आरा बेसेबां 6 जौखोन्दो होनाय दं बेनिफ्राय टाइम समा होनाय दङ 146 सान ना बेखौ जोङो सानखौ मायाव लांनांगोन बोसोराव लांगोन जोङो बोसोराव बेसेबां थायो 165 सान 165 सरि 165 ना नङा मा होनो 365 365 नि बेसेबां जागोन इयो 146 होमबा मा जाबाय बोसोर बा जोङो मोननैखौबो माजों राननो हागोन जों बेवहाय मोननैखौबो 73 जों रानोबा बेखौहाय 73 जों रानोबा मा मोनगोन जोङो 5 होमबा दाना मा जागोन बेवहाय होमबा t नि माना बेसेबां जाखो 5 बाहागोनि 2 बोसोर 5 बाहागोनि 2 बोसोर बेनिफ्राय p आसोल थोनाहाय बेसेबां 1200 रां दाना माखौ दिहुननांगौ SI खौ दिहुननांगौ गोरलै सुद SI खौ दिहुननायनि फर्मुलाया PRT P into R into T बेनिफ्राय बेयाव मा जागोन 100 बेयाव मा जागोन 100 दानिया जोङो बेखौहाय दिहुनदो जिहेतु बेखौथ' मानखौ मोनखाबाय ना होमबाथाय बेखौ फज'ग्रोनोसै ना बेखौ स्क्रिनशट खालामना लाग्रोनोसै बेखौ खोमोनसै दिगदार जायोसै ना स्क्रिनशट खालामग्रोदो 5/2 जाबाय ना मोनसे 5/2 बेयावहाय मा जागोन 12006 into बेसेबां दंमोन 5/2 ना 5/2 बा मा जागोन इयो 100 दानियावहाय मा खालामदो 0 0 बे केन्सेल जाबाय ना 0 मोननै 0 केन्सेल जाबाय दानिया जेब्ला जों बेखौ सानजाबगोन ना सानजाबजुबदो जोङो सानजाबजुबा बेसेबां मोनगोन जों बेयावहाय सानजाबा 12 जों 12 सानजाबा बेसेबां मोनगोन जोङो सरि सानजाबा बेसेबां जागोन इयो 12 सानजाब 12 बेसेबां जायो 144 ना 144 144 खौ माजों रानदो जोङो 5 जों रानदो मा खालामदो 144 खौ दानिया 5 जों रानदो 5 जों रानबा बेसेबां थागोन बेवहाय 2 हरोबा 10 होमबा 44 बाथ' 8 8 हरोबा 40 जागोन बे ना लाथिख' थुबाय लाथिख' हरोबा मा जागोन बेवहाय 4 थाबाय मा जागोन इयो 8 ना होमबा मा जागोन 22.8 22.8 बेवहाय दङ 22.8 लाथिख'थ' जों होनो हाखायो ओरैनो ना मा जागोन बेवहाय दशमिकनि आदाथिं बे लाथिख'खौ होनो हायो जोङो जेबो नङा मा मोनबाय जोङो एन्सारा मा जागोन अप्सन नाम्बार D 28.8 लाथिख' रां माने बोसोरारि 6 जौखोन्दो हारै 146 सानाव 1200 रांनि गोरलै सुदआ बेसेबां जाहैगोन 28.8 लाथिख' रां जाहैगोन बियो सिम्प्लिफाइ दा फलोइं माने जेथो सिफायनांगौ जेथो सिफायनो थिनदों गाहायाव होनायखौ जेथो सिफायनो थिनदों गाहायनिखौ जेथो सिफाय बेवहाय बर'आव लिरलायासै ना जेबो नङा जेबो दाथोंसै बेवहाय मा दङ जेथो सिफायनो होदों जे बेवहाय नाय 2x माइनास मा दङ 3y जोंनि बे ब्रेकेटनिखौ नैबे फार्स्ट ब्रेकेटनिखौ जों सिफायना लाग्रोदो माइनास 2x दाना नाय माइनासजों बेवहाय नाय ब्रेकेटखौ बोखारनाय लोगो लोगो माइनासजों प्लास सानजागोन मा जागोन बेयो माइनास माइनास मा जागोन बेयो प्लास x जागोन बेयो ना दानिया 2x माइनास 3y दानिया बेवहाय नाय 2x जों x नि सानजाबा मा जायो 3x जागोन बेयो ना 3x होमबा माइनासजों प्लासजों मा जागोन बेयो माइनास 3x जागोन माइनासजों माइनास मा जागोन बेयो प्लास y जागोन बेवहाय 2x जों x दाजाबना मा जायो 3x प्लास 3x होमबा ब्रेकेटखौ बोखारनाय लोगो लोगो माइनासआ मा जागोन सरि माइनासजों प्लासजों माइनास माइनासजों माइनास प्लास दानियाव मा जादों मा खालामदो 2x
y जों y दाजाबा मा जाबाय 4y ना y जों y दाजाबा 4y हा y जों y दाजाबा 4y माइनास जों बे 4y आ प्लास माइनास जों प्लास मा जागोन बियो माइनास 4y दाना जिहेतु माइनास 3x आरो नै माइनास जों माइनास मा जाबाय प्लास 3x होमबा बियोबो प्लास 2x बेबो प्लास 3x ना x गोनांजों x गोनां दाजाबदो जिहेतु मोननैबो सिना दाजाब नालाय एखे नालाय मा जाबाय 2x जों 3x मा जाबाय बियो 5x आरो मा दङ माइनास 4 मा जाबाय 5x माइनास 4y 5x माइनास 4y ऑप्शन नंबर D आहाय करेक्ट आंसर बेवहाय दङ अपसनाव होजायासै ना डियासा आरो दुवासा दिहुननांगौ माने 45 125 आरो 225 नि डियासा आरो दुवासा याव दङ 45 125 आरो मा दङ 225 ना जे मा होनो डियासाया माया जानांगौ नोङो जे मोनफ्रोमखौबो मोनसे अनजिमाजोंनो राननो हानांगोन बा मोनफ्रोमखौबो बेवहाय नाय मुंसेयाव 5 दं बा 5 जों राननो हायो बा 5 हरबा बेवहाय मा जागोन इयो 9 5 बाथाय 2 हरबा 25 ना आरो बेखौहाय 5 जों 4 हरबा 20 45 जाबाय बियो दाना जों माजों हाबाव नायदो 5 जों इसोर मोननैखौ हायो 5 जों हायना 5 जों नै इसोर मोननैखौ हायो नाथाय 9 खौ हाया जे जोङो डियासा दिहुननांगौबा मा खालामनांगौ नोङो मोनफ्रोमखौबो एखे अनजिमाजों मोनसे अनजिमाजोंनो राननो हाजोबथारनांगोन होमबा बेवहाय मोननैखौ हायो 5 जों नैबे मोनसेखौ हायाना दाना जों 3 जों नायनोसै 2 जोंथ' हाखायानोसै मोनसेखौबो मानो होनबा बेजरा अनजिमा गोजाखा मुंसेयावहाय ना होमबा दाना जों माजों नायनोसै जोङो बेवहाय 3 जों नायनोसै 5 6 7 हायाना होमबा बेखौबो जोङो नाइनथिजोंबो जोङो मोनसे अनजिमाजों जों गासिखौबो राननो हाला जों ना गासिखौबो जोङो राननो हाला दाना होमबा डियासाया मा जागोन बेवहाय 87 माया जागोन बेवहाय 5 आ 87 माने जेखौबो जों राननो हाला नालाय ना मोनसेजोंनो जोङो माने मोनफ्रोमखौबो जों राननो हाला जायखिजाया माने मोनसेबो अनजिमाजों जोङो बेखौहाय मोनथामखौबो जोङो राननो हाला जोङो ना मोनसे अनजिमाजोंनो दानिया होमबा जों दाना नायदो बेवहाय माजों राननो हागोन जोङो ओरैनो मोननै अनजिमाखौ रानदो जोङो जे जोङो डियासाखौ जोङो मोनखाबाय जोंना दाना दुवासाखौ दिहुननांगौ दुवासाखौ मा मोननै अनजिमाखौ जोङो मोनसे अनजिमाजों राननो हाबानो राननांगोन बा जों एसे मोननैखौ 5 जों राननो हायो बा 5 जों रानबा बेसेबां जागोन बेवहाय 9 बा आरो मा जागोन बेयो 9 दाना बेवहाय मोननै अनजिमाखौ जों 3 जों हासिगोन बेखायनो 3 जों रानसै 3 बा आरो मा जागोन 3 दाना बिसोरनि सानजाब गासै दिहुनदो इयो 15 इयो 15 इयो 15 ना 15 15 मोनथाम सानजाबदो दानिया बेसेबां जायो ना होमबा मा जागोन बियो दुवासायाहाय जागोन आरो मा सानजाबा बेसेबां मोनगोन बेवहाय 15 into 15 मोननैनि सानजाबा बेसेबां जायो 15 स्क्वायराहाय 225 ना 225 जों 15 नि सानजाबा बेसेबां जागोन बेवहाय 3375 मोनगोन जों ना सानजाबबाथाय 3375 मोनगोन होमबा डियासाया मा जाबाय 5 आरो एलसिएमाहाय दुवासाया मा जाखो नैबे दुवासा जाबाय ना होमबा मा जागोन 3375 जे मा होनदोङो डियासायाहाय मा जानांगौ जे मोनफ्रोमखौबो मोनसेजोंनो राननो हानाय जानांगोन बिनिफ्राय दुवासाया जाहैबाय जे मोनफ्रोमजोंबो जोङो ना सरि नैयावहाय गोरोन्थि जाबाय बेवहाय गोरोन्थि जाबाय दे बेयाव गोरोन्थि जादोङो जे मा गोरोन्थि जाखो बेवहाय नाय मोनसेखौ हाबावना गोरोन्थि जाबाय बेवहाय एथ' गिदिर जायाना नैयावहाय गोरोन्थि जादोङो जे बेयावहाय मा जागोन जे जों बेखौ 3 जों हाबावना 3 जों बा 1 बा 3 सरि हैद 1 बेवहाय 15 15 ना 15 15 बेजों 15 बेजों 15 15 to 15 to 25 आरो मा जागोन 5 सानजाबदो 25 5 नै थाबाय माबा जागोन 1125 जागोन आरो बेना 1125 जागोन सानजाबबा होमबा 25 5 2 थाबाय 10 11 12 12 बा 1 10 11 1 1 सरि गोरोन्थि जादोंमोन ना मा जाबाय बेवहाय दुवासाया मा जाखो दुवासाया जोंना जाबाय होमबा नैबेयोहाय ना नैबेयो 1 1 माया जाखो दुवासायाहाय नैबेयो LCM आहाय ना बेवहाय राननो हाबावोमोन ना मोननैखौबो बेयाव गोरोन्थि जादों एसे 3 3 होननाय लोगो लोगो बेवहाय गोरोन्थि जादों बेखायनो जिहेतु जोङो मोननैखौ राननो हाबावोबा रानथारनांगोन हा मोननैखौ राननो हायोबा रानथारबा जाबाय आबार गोरोन्थि जागोन होमबा जों मोनबाय बेवहाय डियासायाहाय 5 आरो दुवासायाहाय 1125 So दिनै भिडिअ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामोब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोन्थों बाय